हेल' लोगोफोर नोंथांमोना बे आंनि गोदान भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय। भिडिअ लानायानो जादों आंनि पार्लारनि माखासे हेयार स्ट्रेटनिं खालामनाय मेम'रिसफोर दङमोन, प्रडाक्ट्सफोर दङमोन, बेखौ होनाय जाबाय। आङो भिडिअखौ खालामनाय जायाखै, माने अबेबा समाव हाखु दाखु जायो नालाय भिडिअखौ लानाय जायाखै। एबार नेक्स्ट टाइम आङो स्टेप बाय स्टेप हेयार स्ट्रेटनिं खालामनाय बा मा खालामनायखौ आङो होनाय जागोन। आङो माने एबार आङो बुहुत गोबावसिममोन माने दखानाव थायैयाबो, एबारनिफ्राय माने डिसेम्बरनिफ्राय आं कन्टिनिउ थासिगोन। जुदि नोंथांमोना आंनि पार्लाराव सोरबाफोर कर्स लानो बा मेकआप कर्स लानो जुदि इन्ट्रेस्टेड दङब्ला नोंथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। माखासे आङो प्रडाक्ट्सफोरखौनो होनाय जाबाय। आं भिडिअखौ नेक्स्ट टाइमाव लानो सेस्था खालामगोन। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड दङब्ला नायलांदो आरो जोबजासे।